आबादारि जिउ दान्दिसेनिल' अखा हादैजों आबुं जायासै सोमखोर आबाद फोथारा। दिनै आंखाल बर' गामि गामि थरथिंसे दैनिबो आंखाल। बिखौ सोर मोनथिनो? अख्रां नायदाव नायदाव आबादारिफोरनि जिंगा सिहाबना थानाय। बेसेदि बिखा खामथावना। आय' मिथिंगानि गेलेहोनाय मोनफ्रोमबो मिथिंगानि खैदां खैफोद। फैसालि फांथे फांथे दुखुनि मोदैजों गेले गेले। आबादारिफोरनि थिं थिं सान्दुङाव बिखुं लामनाय। सोर अनसायनो हो आबादारिनि जिउ? खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।